आया आंना मेगना बुजोब्बाय नै उन्दु थानाया अखा बोथोर दा उन्दु थायाबालाय माथो खालामनांगौ स' आं दासो सिखारदों 11:30 जाबायानो ओमफ्राय आङो मा सानगोनलायनो आं माने सानदोंबा माने ब्लग भिडिअ बानायनोसो आङो दिनैबो माने सानफ्रोमबो होनोसो आङो ब्लगखौ होननानै मा दिनै आं मा सानदों ब्लगथ' लाबोनांगौ जेबो गैखाया थेवबाबो माने आङो दै देरदों नालाय दै देरनायखौ एसे नायनो नागिरदों आरो दा माने दाबो थांनायनि प्लेन जायाखै आरो दा माने लोगोखौ लेंहरगोन नांगौसो ओमफ्राय लोगोआ थाङाबाथाय आंबो थाङा आरो दा हारसिंलाय बोरै थाङोना ओमफ्राय लोगोखौ लेंहरग्रोनोसै ओमफ्राय बिनिफ्राय थांनाय जायोबा थांनोसै आरो दा ब्लगखौ होनोसै माने सिगां बे भिडिअखौ बानायग्रोनाय जादों आरो माने नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो ओमफ्राय दाबो सिखारदोंसोल' नै मैयानि ड्रेसानो नै नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला भिडिअखौ ज'ज'सो नायलांबाय थादों ओमफ्राय आङो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथाङालाय दैबाना जादों जायाखै दा ब्लग बानायदोंमोन आङो माने बे समाव दा जों फैबायानो नै बै इयुनाव दं नामा हनै दाउला दंथ' आखाइ मबाइलाव आं बारा देखायजोबनो हाया माने मबाइलाव बारा नुजोबा नालाय रियेलाव एसे दैया गिदिरसिन ओमफ्राय माने मबाइलाव बारा नुजोबनो नागिरा बेखायनो फिसाल' नुयो ओमफ्राय रियेलाव एसे गिदिरसिन आरोना मोनसे उथिबाय आरोना ओमफ्राय बारा उथियासै बेलासिखाबायबो नालाय आङो नै दै गिदिर माने दै गिदिर देरदों नालाय ओमफ्राय बेरायफैदों एसे ओमफ्राय आं बुंखादोंमोन ब्लग भिडिअ बानायगोन होननानै ओमफ्राय नै आं बानायबायानो ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना नै बेसेबां गिदिर देरदों नाव सालायाखै दालाङा हनै बे गेजेराव दङ ओमफ्राय नै ओरैबो दङ बेसेबांबा गवायाव बेरायफैनाय बायदि मोनलायदों आं गवायाव बेरायफैनाय बायदि मोनदों नोंखौ कसमसे दलाङा बैनोमोन हनै ओमफ्राय गेजेरावसो दङ दायो हरै दलां मोनसिगोन खोमा बेबो ओमफ्राय नैबे दलां दै जाजोब्बाय नैबे बेरायफैदों आरोना नै अयथासार गुवार दै गिदिराव बेरायफैला मोजां मोनगारोलायनो स' जों दा थांफिननोसै नायखांबाय नालाय मानोथो थाबाय थाबावनो अखाबा हागोन दाहाय जों फैलायबाय माने गारि माने स्कुटि गंसेनो साथाम गाखोखादों माने ससेल'खाना 3 मिनिटल' लामा 3 मिनिटनि लामा ना 2 मिनिटल' मोननाय 3 मिनिट थेंक इउ स' माच आं जाखिनि एसे देखायनो हादों नोंथांमोना नायनायनि थाखाय ओमफ्राय नायलांबावबाय थादो आं माबा देखायलांनो हाबावो फैसानो 10 थाखाल'सो खुस्रा खुस्रानो दै देरथेनानै फैसाबो गैया मोनाखिसै दै देरनानै आंखाल जाला जोब्बाय नै फैसाबोल'सै नायबाय थांसै
नै सोरबा मानसिफ्रा इदि जाफैनो मोनदों 10 थाखानिनो जों गदनिल' मोनजाबाय दा गैया एखौ जानाङासै आं जिमाखौसो खेवदों जि बेरायफैदों लामायावनो दसे फैसा लायनोसै दैज्लां बोथोरावहाय फैसा गैलामोनब्रा ओमफ्राय नों फैसा बख'हैनोसै फैसाबो गगोन ना गवाथाय बेलासिबाय दाबो अखा हागासिनो दङ दा बेखायनो सेकेन्डसिमल'सै ओमफ्राय मबाइल सावना दङ दा गुड नाइट लोगोफोर थेंक इउ स' माच आं भिडिअखौ नायनायनि थाखाय लाभ इउ अल ओमफ्राय नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामनो जाबाय आरोना जायगा आंखौ सापर्ट खालामो नोंथांमोना सापर्ट खालामनो थाखाय जायफ्रा सापर्ट खालामनो गोसो गैया नोंथांमोननि सापर्टखौ